मा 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 आयदाखौ लानानै सावरायनाय जादों? दिनै बे 13 नाम्बार चिराङाव मोनसे गिदिर जथुम्मा जादों, बेनिफिसियारिस मिट। बेवहाय जोङो दिनै नुनो मोनबाय आरो मिथिनो मोनबाय आरो दिनै बिटिआर सरकारा माबायदि दिनैहाय जों इन्डिभिजुवेलानो जा ग्रुपआनो जा दिनै रायजो राजानो मोनसे माने आसनिजोंनि गेजेरजों दिनैहाय होनो हादों, बेनि मोनसे सावरायनाय। बेहाय दिनै गोबां रोखोमनि दिनै स्किमनि बिसय सावरायनाय जागोन, जाय स्किमा दिनै गासै रायजो राजाया दिनै बेखौहाय मोननो हादों आरो बेखौ जोङो मावनो हादों, बेनि बिसय जोङो सावरायगोन। आरो माखासे इक'नमिक एवारनेसबो बेहाय जोङो लाफानायबो जादों। राजखान्थियारि फैगौ बिसायख'थिखौ नायोबा माबायदि थासारि जागोन जिहेथु नोंथांनि बियाब हिसाबै? राजनैतिक थासारिखौ नायोब्लाथ' बेवहाय जेबो माने कुइसन फैया जे इउपिपिएलआ सरकार फैफिनगोन। बेयो गासै दिनै संकस टु सदिया जोङो नायोब्ला जोङो बेखौ नुगोन मोनसे दोहौ दिनैहाय बिटिआरआव सोमजिदों। आरो बे आंनि ओनसोलावबो दिनै जेरावहाय जोङो 10,000नि जों मोनसे केपासिटि खालामदोंमोन, बेनि बांसिनै दिनै जनसाधारना रायजो राजाया दिनै ओंखारबोदों। बेखौ नायोब्ला जोङो बेवहाय खुनु सन्देह गैया जे इउपिपिएल सरकारा बेहायनो फैफिनगोन आरो मोजाङै ग्रें ग्रेङैनो बे दिनैनि जेनोखि बेनिफिसियारिस मिट खालामनाय जादों आरो बेबायदिनो बेनिफिसियारिस बा रायजो राजानो बेबायदि सुबिदाखौ होनो हाफिनखौबो नुदों। बिपिएफ आरो बिजेपियाबो गोख्रों खामानि मावगासिनो दं, जिहेथु बिथांमोनाबो गावसोरनि दोलोनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय माबायदि जागोन? गासैबो दला नाजागोन, खिन्थु जोंनि नुनायाव रियेलिटियाव दिनै जायनाखि इउपिपिएल दलनि जेनाखि खामानि मावनाय 13 नाम्बार चिराङाव स्पेसियेलि, बेवहाय दिनै खुनु दलानो बेहाय कम्पिट खालामनो हानाय नङा। दिनै गासै प्राइमारि लेभेलनिफ्राय बुथ लेभेलनिफ्राय आरो ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै बेहाय गोख्रोङैनो खामानि मावबाय थादों आरो बेवहाय गोबां जयनिंबो जाबाय थादों नुदों, गोबां दलनिफ्राय दिनै जयनिं जाबोबाय आरो जाबावगोन गोबाङानो दं आरो बेवहाय खुनु बेबायदि कम्पिटेन्ट फैनाय नङा, आं बेखौ नुदों। मैया जोङो नुदों आरो बेखौथ' सरकारानो सावरायबाय थादों। दा बे हिसाबै मैया बिथांमोना जेनोखि बेलनि खोथाखौ होबाय, जोबोद आं गोजोननाय मोनदों। स्पेसियेलि आं बिथांमोनखौ welcome खालामदों आरो जेनोखि जोंनि गेजेराव सान्थि परिबेस फैबाय हिसाबै आरो जेराव सरकारानो बेवहाय माने नांगासिनो दं, बे हिसाबै बिथांमोना गदों, आं बिथांमोनखौ बरायबाय। आरो बावैसोनि उनावनो नोंथांमोना खोनाबावगोन, बावैसोनि उनावनो माखासेफ्रा बेल मोननानै गनायनि बेबस्थाया फैगोन। दा बेबायदिनो जोङो बे जोंनि ओनसोलाव जों बेबायदि बिथांमोनखौ उदां अख्राङाव जोङो थाबैनो नुगोन। नाथाय थाबोनायफोरखौ जों दासिमबो माबायदि स्टेप लागोन बेनि बेलायाव सार रन्जन दैमारि बिथांनि केसाव माबायदि सोलिदों? बेजों लोगोसे जोंनि सरकाराथ' नाजाबाय थादों, बेखौथ' प्रेक्टिकेल हिसाबै मैयानो नुबाय, निसय बे समजों लोगोसे जालांगोन। जों बेखौ सरकारनि सायावबो जोङो फोथायनाय दं आरो मानगोनां बिटिआरनि सिबाबो बेखौनो बुंबाय थादों जे सिङाव खामानिखौ मावबाय थादों, खिन्थु मानसिफ्रा गोबां रोखोमनि गोबां बुंदों, खिन्थु प्रेक्टिकेल मैया नुबाय। गोजोनथाव खौरां। सार, नोंथाङा थारैनो नोंथांनि समाजनि रायजो राजाफोरखौ गोजोननाय। बेखौथ' जोबोद बुंनांगोन जे दिनैहाय हाजार हाजार मानसिया दिनैहाय ओंखारबोदों, that means बिसोरो माबा मोनसे मोनदों, बेखौ जोङो नुबाय। आरो आं बेखौ नुनानै दिनै बिराद गोजोननाय मोनदों जे जोंनि ओनसोलाव माबा मोनसे दिनै मोनथारबाय। आरो बिरोधि दलफ्रा बुंबाय थायो जे जेबो मावाखै, जेबो मोनाखै, दिनैनो बेनो फोरमान। जों बेखौ नुनानै जों बांसिनै आरो खामानि मावनो गोजोननाय मोनदों आरो रायजो राजानि जेनोखि गोजोननाय खौरां बेखौ लानानै जोङो आरो बांसिन बोलो आरो बोलो मोनदों।